थांखि दङ थांखि কোনটো নিউজ বজাব ইমার্জেন্সিটো বজাব নে এইটো বজাব এইটো ক'ব লাগিব আপোনালোকে কোনটো নিউজ বজাব ইমার্জেন্সিটো বজাব নে এইটো বজাব এইটো ক'ব লাগিব মই খাৰো আন্ডাৰত চলোৱা মানুহ নহয় बोरो पी सेकंड तक हमने 7 एग्रीमेंट किया है बोरो पी सेकंड तक हमने 7 एग्रीमेंट किया है नॉर्थ ईस्ट से साधारण तक मांगा है आसाम के लोगों ने अगर इंडिया के कोई भी राज्य टॉलरेट नहीं करता है इस विषय को तो छोड़ दीजिए नॉर्थ ईस्ट को आसाम को छोड़ दीजिए मैं अकेला हूं छोड़ दीजिए মই খাৰো আন্ডাৰত চলোৱা মানুহ নহয় কোনবা প্ৰমোদ বড় চলা হ'ব পাৰে কোনবা এক হ'ব পাৰে মই খাৰো আন্ডাৰত কাম কৰা এইবিলাক পিছত দেখা যাব এইবিলাক কোৱা না যায় আপোনালোকে কোনটো নিউজ বজাব ইমার্জেন্সিটো বজাব নে এইটো বজাব এইটো ক'ব লাগিব दिनै 30 बोसोरनि सिगांनो बे जायगानिफ्राय आन्दोलनाव दिनै आं ओंखारलांदोंमोन नंखायनो गफुरनि माखासे रायजो राजाफोरजों मोनसे एटाचमेन्टआ खाथि सोमोन्दो दं नंखायनो दिनै आं आसा खालायदों नों दावहायाव दा थांसै फिसा मालाय गिलुबालु गावखुग्रा आइजें गोनांफोरजों बबाव थावैनो हानि नोंसोरलाय दावहायाव जेननाय आरो देरहानाय थायो आइ दिनैनि बे जांख्रिथायनि दावहायाव ओंखारनायाव नों आंखौ हेंथा दाहोसै नोंसिनि मोदै हुगारनायानो जोंनि दानि इयुन जोलै फिसाफोरनि मावनां हाबा जाबाय आइ बोरो पी सेकंड तक हमने 7 एग्रीमेंट किया है आज नॉर्थ ईस्ट में एक परमानेंट एक सॉल्यूशन जो सेपरेटिज्म जो अलगावट का समस्या नॉर्थ ईस्ट में हर साल होते थे आज 80% से ऊपर नॉर्थ ईस्ट में इंसर्जेंसी रिलेटेड जो इंसिडेंट्स होता है वो कम हो गया अध्यक्ष महोदय टका दे टिकट लो আপোনালোকে কোনটো নিউজ বজাব ইমার্জেন্সিটো বজাব নে এইটো বজাব এইটো ক'ব লাগিব কিন্তু ইমার্জেন্সিটো একদম সৰু হৈ যাব আকৌ মন্ত্ৰী ৰাজসাহায্যটো ডাঙৰ হৈ যাব আমাৰ দেশত আমি ভাষণে শুনিয়ে থাকো আৰু এটা ইলেকশন আহিছে এই ভাষণ আৰু কিমান শুনিম আমি আৰু এই ভাষণবোৰ অলপ মূল্য থাকিলেও ভাল একেবাৰে মূল্য নথকা ভাষণ দি শুনি নথওঁ আমি গোটেই এই ইলেকশ্যনৰ যিমানখিনি ভাষণ আছে মইতো দৰ্জা খিৰিকী বন্ধ কৰি পেলাই থাকোঁ আজিকালি মই টিভি চাব বন্ধ কৰিলোঁ I don't even see TV these days. ये TV न्यूज़ चैनल নহয় ये नॉइज चैनल टीवी से no longer न्यूज़ चैनल it is नॉइज चैनल ही कारण में बंद কৰি থাকো টিভি ব কিমান শুনিম আৰু কিবা দেশৰ উপকাৰ হৈছে নে এই যে সদায় মানুহে ডিবেট কৰি থাকে ভাষণ দি থাকে উপকাৰ কি হৈছে কিবা হৈছে জানো এই সরকারে যে এতিয়া নতুন সরকার আহিব কি কৰিব নতুন সরকারে सैमा सोंनाय मैदेरनि होसोनाय बेखौथ' जों गिखायाखै बे सिलाय बारुदजोंबो जोङो नेवसिनानै थाबायबोबाय बेसेबांबा मानसिया दिनै जोंहा गुलि जानानै थैलांबाय जोङो खेरखेरायाखै बिथांमोननि बिमा बिफा बिथांमोननि नखरनि मानसिफ्रा मोदैया मेगनाव मोदै रुजुननानै बिखा गावनानै गोरबोआ बायफ्लेनानै दिनै संसार जानानै दङ थेवबो जोङो निष्ठुर हृदय गैयै गोरबो गैयै मानसिफोर बायदि थाबायबोगासिनो दङ मानोना जोंहा थांखि दङ थांखि 5000 मानसि थैनायनि बिनिमयाव जोंनो लाख लाख बर' फिसाफ्रा थांना थानायनि थाखाय मोनसे हादोर नांगौ बे थांखिखौ जों होसोबोगासिनो दङ दा नंखायनो दिनै मा जागोन गाबोन मा जागोन समफोर मा जागोन जी जाया मानो बिनि थाखाय जोङो रेडि जाखा जायखि जाया थासारिखौनो मोगा मोगि जानो थाखाय जों रेडि बिनि थाखाय जोङो दिनै थियारि जानो सम जाबाय दानि बर' फिसाफ्रा बे मुलुगाव जोंखौ रावबो नायसनाय नङा दिनै खौरांगिरिफोर दानि बुंदों टमारा निउसआबो जोंनि हजोंसो दामैगोन बेवहाय दामनाय नङा होननानै आङो मैया सानसेयाव खमसे खम 20टा 25टा नेशनेल इन्टारनेशनेल चेनेलनि मानसिफोरजों रायलायदों बयबो बुंदों जोङो नोंथांमोननि निउसखौ जोङो साफायगोन बेवहाय बिराद खम टिभि चेनेलफोर फैदों आरो बिथांमोना बुंदों नोंथांमोननि निउसआ जोंनि थाखाय इम्पोर्टेन्ट नङा मानोना बे निउसखौ जाय सालायो बियो कर्परेट आरो बे कर्परेटआ गावनि बिजनेसजोंसो लिंक दङ बड'लेण्ड आन्दोलनखौ दामना बेहा जेबो लिंक गैया जायजों दामोबा बेहा टिआरपिआ बाङो बेहा लाब जायो बेखौ गासैबो माने परिबेसा खामानियानो मोनसे सम लायो बे समखौ जों नेनांगोन आं दानिनो बुंदों जोङो बे फिसा फिसा साइडआव धरना होनानै थाङोमोन बड'लेण्ड आन्दोलना
दिनै एबसुआ एनडिपिआ रावखौबो थाखा होनानै लाबाखै नोंथांमोना गावनो गाव टिकेट दाननानै आं बर' फिसा आंनो बड'लेण्ड नांगौ होननानै दिनै फैदों आरो बेनिख्रुइ देरसिन बाथ्रा जेबो गैया आरो बे गोसो गोरबोआनो गाबोन समफोर बड'लेण्ड मोनजासिम बर' हारिखौ दैदेनलांगोन दा नंखायनो रायजोफोर जोङो दिनै गोसोआव लाखिनांगोन बेसेबां बर' सेंग्राफोर एनडिपिनि मुङाव गावथारजाबाय नायगेर नायगेर सान्द्रि संग्रायफोर बायदि गब्लंजासे गावफ्लेबाय बै थासारिफोरखौ जों बावनो मोननाय नङा बिएलटिनि मुङाव गावथारजाबाय एबसुनि आन्दोलनाव गावथारजाबाय बै थासारिफोरखौ जों बावनो मोननाय नङा दिनै बिथांमोना थैनायखायसो जोङो बर' हारिया नैबे लामायाव गसंफैनो हादों नैबे थासारियाव फैनो हादों बेनिफ्राय उनथिं लांनांगौआ जोंनि बिबान आं सोर बेजों खोथा गैया आं सासे बर' फिसा बे आंनि बिबान जोङो बेखौ लानो हानांगोन आं बेसेबां लेखा फरायदों आंहा बेसेबां थाखा दङ आंनि महर मोखाङा माबायदि बियो जेबो हिसाब जाया हिसाबा मोनसेल' जागोन आं बर' हारिनि थाखाय मा मावलांनानै होनो हादों बेसो हिसाब जागोन दा नंखायनो रायजोफोर जों थियारि जा दिनै गरखाफ्रा बेवहाय धरना होफैदों बिथांमोनाबो काउन्सिल मोनदों काउन्सिल मोननायनि उनावबो काउन्सिलनि चिफ बिमल गुरुङा गावनो बुंदों 2019 सालागै ओइ आं थांनानै थागोन नङाबा गरखालेण्ड जानांगोन होननानै बिमल गुरुङा समायखिरा लादों जोंबो लानांगोन जोंनि सोरबा साफा सानै राजखान्थिगिरिफ्रा राजा लामायाव फैनो लाजिबानो जों बर' हारिया लाजिनायनि बाथ्रा नङा बियो सोरबाया दिनै बाबानो जोंनि बानाय बाथ्रा नङा बानांगौबा दिनैनिफ्राय 50 बोसोर सिगाङावनो बानांगौमोन लाजिनांगौबा दिनैनिफ्राय 50 बोसोर सिगाङावनो लाजिनांगौमोन एसेबां सत्यग्रह हांगार स्ट्राइक खालामगोन बे मोनथाम हाबाफारि बिनि उननि हाबाफारि जोंहा गोलाव दङ बेखौ जोङो फैगौ 14 तारिखआव नोंथांमोननो फोरमायगोन मानोना रायजो राजाफ्रा बुंदों सानसे खालामलाय दलद थालाय बेजों माइरङा मोननाय नङा ओंखामाबो संनो हानाय नङा होननानै दा बेखौनो जोङो नायबाय थादोंमोन थांनाय बोसोरबायाव नायबाय जोङो खना खनला बर' हारिया मा जानानै दङ आरो बे बोसोरबा 6 बोसोरसो नायनानै नुबाय बर' हारिनि गोसो गोरबो बिख्ला बिख्लोआव बड'लेण्डआ अलरेडि जायगा लानानै दङ जोंहा गिनांगौ जेबो गैया दा बेनिखायनो जानुवारि मासाव फेब्रुवारि मासाव मार्चआव एप्रिलाव मेआव जुनाव आगस्टआव नभेम्बर डिसेम्बर जों आन्दोलननि प्रग्राम जों बानायजोबखाबाय बेवहाय खुनु थाद'नाय गैला एबार जों कन्टिनिउ खालामगोन दा बेवहाय दिनै अल इन्डियानि लिडारफोर फैनांगौ दङमोन बिथांमोना फार्स्ट रायलायनायाव बुंदोंमोन नेशनेल फेडारेशननिफ्रायनो बानायगोन दानि बे खुनु मेटार नङा आं उखैदों आंनो ओंखाम नांगौ आं गांदों आंनो दै नांगौ बे आंनिसो बाथ्रा बियो दा बेखौ जाय बुंनो हागोन बियो बे भीर तो होंगे सल सकुटु सले बे जि बाथ्राखौ बुंदों जोङो मदिनो दिन्थिनांगोन जेसेबां भीर जाथों जेसेबां दावराव जाथों जेसेबां जि जाथों जों थाबायलांगोन बेवहाय खुनु बिकल्प रास्ता गैया दा आं बेखिनिखौनो बुंबाय बयनिसिम